बर' माहारि फरायसा आफादा दिनै ब्रैथि जोनोम सान बे सानखौ दिनै मिरु बन्सिनिनो सेन्ट्रेल कमिटि जांख्रिथाय फालिनाय जाबाय आरो दिनैनि बे हाबाफारियावनो जोंहा गोबां माननि आलासि बिथांमोना सफैदों जोंहा दिनै पद्मश्री मंगल सिंह हाज'वारि डक्टर मंगल सिंह हाज'वारि सार बिथाङाबो सफैदों आरो दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि डक्टर रिक्रेम नार्जारि सार बिथाङाबो सफैदों आरो दिनै जोंहा दिनै इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसाम बेनिनो आफादगिरि जोंहा मार्कास बसुमतारी आदा बिथाङाबो सफैदों आरो अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि भाइस प्रेसिडेन्ट रजन कुमार ब्रह्म बिथाङाबो सफैदों आरो जोंहा दिनै NLFBनि आर्मि चिफ आयम्बाथा आदा बिथाङाबो सफैदों आरो NLFBनि चेयारमेन बिबुंथिगिरि बिथाङाबो सफैदों आरो बेनि गेजेराव जोंहा सेन्ट्रेल कमिटि डिस्ट्रिक्ट कमिटि आरो आन्चलिक कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना सफैदों आरो बेयावनो जोंनि दिनै मानगोनां बर' हारिखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना सफैनो हादों दा आं खेबसेबाव जोंनि बर' माहारि फरायसा आफादनि जानानै जोंनि बे जोनोम सानाव ब्रैथि जोनोम सानावहाय बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाग्रोबाय दा बर' माहारि फरायसा आफादा दिनैनि बे 4th फाउन्डेसन डेआव जोंहा दिनै 4 बोसोर जोंनि बे लामा हान्थिनाय बे हान्थिनाया दिनै जाबोबाय आरो जोंहा बे 4 बोसोरावनो गोबां बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों दिनै बर' माहारि फरायसा आफादा खामानि मावबोबाय आरो फैबाय थानाय समावबो मावलांबाय थागोन बे बर' माहारि फरायसा आफादा दिनैनि बे गोथार सानावहाय 7 फेब्रुवारि 2022 आवहाय बै जोंनि क'क्राझारनि बड'लेण्ड मेट्रिक मिट्रियाव मुंख्लंफोरनि गोथै हाखराव बिथांमोनखौ मान बावनानै बिबार बावनानै धुप धुना सावनानै जों जोनोम मोन्दों आरो बै बिथांमोननि जि आद्रा थानाय सिमां मुंख्लंफोरनि जि आद्रा थानाय सिमां बर'फोरनि जे आद्रा थानाय सिमां आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ दिनै जोङो कन्टिनिउ जों लांबाय थादों आरो जोङो दिनै बर' माहारिनि फरायसा आफादा बै जोनोम जानायनिफ्रायनो जों मेङालासिनो गियालासिनो जोङो दिनै मोसा फिसा बादि जोङो नेरनानै जों दिनै आवगायबोदों आरो बेयावहाय जोंनि बर' माहारिनि फरायसा आफादा जि बर'फोरनि मोननांगौ जे जोंनि मोनथाय भारतनि संबिधाननि सिङावहाय दि बर'फोरनि जि हा-हु बर'फोरनि जि राजनितिक अधिकार बर'फोरनि थांनानै थानायनि जि मोनथाय बेखौसो बर' माहारिनि फरायसा आफादा दिनै डिमान्ड खालामदों बर' माहारिनि फरायसा आफादा सोरनिबा हा-हु सोरनिबा राजनितिक अधिकार सोरनिबा मोनथायखौ जों डिमान्ड खालामनो थाङाखै बर'फोरनि मोनथायखौसो बन्सुआ दिनै डिमान्ड खालामनो थांदों आरो बे बै 4 बोसोर जि जोंनि लामा हान्थिनायावहाय बन्सुआ गोबां गुदुं गुसु जों एक्सपिरियेन्स मोनबोदों आरो जाय जोङो दिनै दिल्लीसिम आसाम सरकारनिसिम जों थांनायावबो गोबां जों सोलोंनो मोनदों आरो बिनि गेजेराव जोंनि जि मोनसे एक्सपिरियेन्स बे एक्सपिरियेन्सनि गेजेराव दिनै जोङो जि डिप्ल'मेसिखौ लानांगौ आरो दिनै जि डिप्ल'मेटिक पलिसिनि गेजेरजों आलादा रायजोखौ जों लाबोनांगौ बेखौबो जों दिनै गोबां सोलोंनो हाबाय आरो बे 4 बोसोर जोरनियावनो जोङो दिनै बर'फोरनि जि आद्रा थानाय सिमाखौ जोङो हायाब्लाबो नाजानानै जों लाबोगासिनो आरो फैबाय थानाय समावबो जों लालांबाय थागोन दा बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै खुनु दिन जेनाखै खुनु दिन जों रावखौबो गियाखै खुनु दिन रावखौबो जों लाजियाखै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बन्सुआ जेब्लायबो खामानि मावबोदों आरो मावलांबाय थागोन रायजो राजाफ्रा गोथौआव गोग्लैनानै दं जे बन्सुआ सोरनि जिहेतु बे समाव नुनो मोनदों ब्रिटेन इस्लारि ब्रैथि गायसनथाय सानखौ फालिदों ब्रिटेन बे चिरांनि बारग' आफादगिरि बे बन्सुजों एक्सपेल खालामजानाय बिथांमोनाथ' बन्सुनि बर' माहारियारि फरायसा आफादनि जि प्रिन्सिपल्स एन्ड आइडिय'ल'जि जि मोनसे रुल्स जि मोनसे प्रट'कल दं
बेखौ सिफायनायनि थाखाय बिथांमोनखौ जों गोबाव समाव जों आगोलनो एक्सपेल खालामनाय जाबाय आरो बिथांमोनखौ जोङो दिनै क'क्राझार एसपि असिनोबो दे जों रिपर्ट होनाय जाबाय दे बिथांमोनहा दे बनसुनि बिबानगिरि नंला बिथांमोना दिनै बनसुनि जोनोम सान फालिनायखौ जोंहा बुंनो थाङा फालिथों खिन्थु बिथांमोना बनसुनि खुनु माने बनाफाइड बिबानगिरि नङा बिथांमोनखौ बनसुआ सेन्ट्रेल कमिटिया मोखिलपुरावहाय मिटिं जानानै बनसुनि आफादनि बनसुनि नेम निथिनि दिनै बेरेखा मावनायनि थाखाय बिथांमोनखौ जों एक्सपेल खालामनाय जादों बर' माहारि फरायसा आफादा जाय गायसनगिरि बिथांमोननि दैदेनगिरि जोंनि मिरुनि बिथांमोननि आखायावनो दङ आरो बनसुखौ जोंनो दैदेनदों आरो बेयावहाय सानै साथामसो जोंहा जाय एडभाइजार होननानै बुंदोंमोन मनरन्जन दैमारि आरो पबित्रमोनखौ जाय बिथांमोनहा बनसुनि प्रट'कलखौ सिफायनानै सिरि सिरि मिटिं खालामखोमानाय सिरि सिरि सोरखौबा जौ लोंहोनानै सोरनिबा बनसुनि दैदेनगिरियाव नंखाय खोथा होनखुमा होनाय आरो बनसुनि बिरोधि एबा बनसुनि बिरोधि माने बर' हारिनि बिरोधि माखासे गावसिनि पार्सनेल लाभालाभनि थाखाय अबावबा बनसुनि नाम लानानै अबावबा सिन्डिकेट खामानि मावनाय अबावबा माबा मोनसे खामानि मावनाय बेयाव दिनै बिथांमोना बनसुनि प्रिन्सिपाल्सनि बेरेखा मावनायनि थाखाय बिथांमोनखौ जों एक्सपेल खालामनाय जादों आरो बिनि गेजेरावहाय जों मिथिनो मोनदों बे बिथांमोननि जे बनसु आफादखौ लानानै मनरन्जन दैमारि आरो पबित्र बिथांमोना जि मोनसे मतलबि लानानै राजखान्थि जि बेनिफिट्स बिथांमोना जि सिन्था खालामदोंमोन बेखौ जों थोंजोङै होबथानाय जादों मानो होनोब्ला दिनैनि दिनाव नोंथांमोना रायजो राजाया नुनो मोनबाय ससियेल मिडियायावहाय जाय जिनिसखौ गोबाव सम जों बिथांमोनखौ बेफोरबादि बनसुनि बेरेखा खामानि मावनायनि थाखाय जों बिथांमोनखौ जों बैकट खालामनाय जादोंमोन दिनै बे जिनिसा जे बेरगावआव रिसेन्टलि मोनसे प्रेस स्टेटमेन्ट होनाय नुदों जोङो बनसुनि बारग' बोसोनगिरि पबित्र बर' बिथांखौ बिथाङा मास्टार नामा मावो आं रिपर्ट मोननायाव दा बिथाङा बेरगावआवहाय एमएलए केन्डिडेट डिमान्ड खालामदों ससियेल मिडिया आं नुदों दा बै सिंनि जि मोनसे हिडन एजेन्डा बिथांमोना दंमोन बे जाय बनसुखौ लानानै दिनै बिथांमोना राजखान्थि गेलेनायनि सोलो खालामदोंमोन बे एडभाइजार सानै बिथांमोना बे जिनिसा थोंजों दिनै रोखा फोरमान जाबाय आरो बेनि गेजेराव बिथाङा बेरगावआवहाय दिनै केन्डिडेट जानो गावखौनो मोनसे अबावबा पलिटिकेल पार्टिनि टिकेट बिनायखौ जों नुनो मोनबाय दा गासिबो बेफोरखौ नोजोर बोनानै जों बिथांमोनखौ आरो बेलेग बेलेग माखासे आफादनि बेरेखा मावनायाव जों बिथांमोनखौ दोनथ'नाय जादों आरो बिनि थाखाय जों जोबोद खाफाल गोनां बे बिथांमोना दिनै बनसुनि बिबानगिरि नंला दा बनसुनि बिबानगिरि मोनब्ला जोंहा दिनै बदनाम जागौमोन दिनै बनसुखौ जोंहा मोनसे गोथार थांखि लानानैसो जों दिनै जोनोम होनाय जादों जे जोंनि बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो बर'फोरनि आद्रा थानाय सिमांखौ जों मोगथां महर होनो थाखायसो जों दिनै बनसुआ जोनोम जादों सोरनिबा थाखाय जोङो पलिटिकेल पार्टियाव टिकेट बिनो थाखाय बनसुआ जोनोम जायाखै अबेबा मोनसे सिन्डिकेटआव दादागिरि खालामनो थाखाय बनसुआ जोनोम जायाखै दा दिनै बेफोरबादि माखासे केलेंकारिनि थाखाय बिथांमोनखौ जों आउट खालामनाय जादोंमोन बेनि थाखायनो बिथांमोना बै सुबिदाखौ लाफिननो थाखाय माने ग्रुपिजम खालामदों नाथाय आं दिनै मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ आं वार्निं हरगोन जों बिथांमोनखौ जोङो मोनसे सुबिदा होदोंमोन बे बिथांमोनखौ खामानि मावफिननो थाखाय नाथाय बिथांमोना दासिमबो बेखौ मानियाखै आरो आं दिनै बे मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंगोन दे दिनै बिथांमोना दिनै बांद्रायनिफ्राय बारा खामानि बर' बनसुनि बेरेखा मावदों बनसुनि बेरेखा मानि बर' हारिनि बेरेखा नाथाय आं गार्जेन बिथांमोनखौ साबधान जानो थिनगोन बे बनसुखौ दिनै गोबां बर' हारिनि दैदेनगिरि बर' हारिनि आफादफ्रा मोजां मोनो बर' रायजो राजाफ्रा मोजां मोनो नाथाय दिनै बनसुखौ मोजां मोननानै बिथांमोनखौ बबेबा माबा मोनसे समयसा जायोबा बेयाव बनसुनि दाय गैया
आरो आं दिनै साफ्रोमबो बिजनेसमेन दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो बे मिडियानि गेजेरजों बुंगोन जे बिथांमोना बनसुनि नाम लादोंब्ला बिथांमोनखौ जेरावखि मोना मानो हमनानै दोन बेयाव जों बनसुआ बेयाव एक्सन लागोन मानो होनब्ला बिथांमोनखौ जोङो दिनै एसपि आरो क'क्राझारनि असिनो जों मोनसे मेम'रेन्डाम होनानै दोनदों दे बिथांमोना बनसु आफादनि मेम्बार नंलिया बिथांमोना एक्सपेल जाबाय आरो बिथांमोना बनसुनि नाम लानानै अबेबा मोनसे डनेशन्सफोर बिदोंब्ला सोरबा मोनसे मानसिनाव बिहैदोंब्ला बिथांमोना इमिडियेटलि सेन्ट्रेल बनसुनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोननो रिपर्ट हरनो हागोन बेयाव जोङो आयेननि आफाद हिसाबै आरो आयेन हिसाबै जों बेब'स्था खालामगोन